अब्ला दिनै दियारनाब्ला रन्जन दैमारिखौ लानानै मानि थाखाय नोंथाङा 5 बोसोर पलिटिकल गेम गेलेबोखो बेखौ जोङो नोजोराव लाखिनानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों खारन যাই পেলাই দিল্লীত কথা পাতিলো হোম সেক্ৰেটাৰীৰ লগত বিষয়াবিলাকৰ লগত আৰু হি এনআইএৰ কেছখিনি अल्टारनेटिभ पार्टी बर'लेण्ड बेखौ थारैनो मोगथाङाव महर होमारबाय बा दाफुंमारबाय इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि बिर जोहोलाव बिथांमोनहा मानि खारनाव दाफुंमारखो बा माब्रैहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना लायोब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन होननानै आं मिजिंथियो बेजों लोगोसे नोंथांमोना सेकेन्ड इन्ट्र नुनो मोन्दों होम सेक्रेटारिजों दिल्लीयाव थांनानै जोंहा बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारमोनहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि थुनलायनाय बायदि बा बिथोन बायदि दिल्लीयाव थांनानै सावरायहैदों जाहैदों बिर जोहोलाव बिथांमोननि एनआईए केसनि सायाव अर्थात सेन्ट्रेलनिफ्राय ट्रेन्सफार खालामनो थाखाय आसाम सरकारनि आखायाव दा आसाम सरकारा बिजिरनांगौ बिनि दायथ'नि थाखाय बिथांमोना दिल्लीयाव थांनानै होम सेक्रेटारिजों सावरायहैदों जाहैदों दा बेसेबांसिम सैथो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नाय अब्लानो निश्चय बुजिनानै लानो हागोन दा बे भिडिअखौ होनायनि सिगाङाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों जिथुनाखि जोंहा बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा बेसेबां समसिम बा 5 बोसोर बबेयाव थैनानै थायामोन बहा गोमानानै थायामोन एनआईए केसनि सायाव सावरायनो थाखाय दिल्लीयाव थांनानै होम मिनिस्टारफोरजों सावरायनो थाखाय मा होनना बुङो बेखौ जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजों सावरायनो थाखाय बा जिकुनु डिपार्टमेन्टनि मिलिटारि डिपार्टमेन्टनि बा जिकुनु डिपार्टमेन्टनि गिदिर बिबान थानाय जेखौ बुङो जोङो हमनानै ला पुलिस आर्मिनि सासे गिदिर थायो नङा होमबा बिथांमोननि सायाव केसफोरखौ सावरायनो थाखाय दिल्लीसिम थांनानै सावरायहैनो थाखाय एसेबां गोबाव समसिम बहा थैनानै थायामोन आरो बबेयाव गोमानानै थायामोन जोंहा बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा आं बेखौसो कनफिउज जादों दा नोंथांमोना कनफिउज जादोंना जायाखै आं बेखौ बुजिना मोना नाथाय दिनैनि दिनाव बबे रावखौ लानानै बबे एंगेलजों मा सानखांनानै बिथाङा जे दिल्लीयाव थांनानै एनआईए केसनि सायाव बा बिथां बिर जोहोलावफोरनि थाखाय बिथाङा सावरायहैखो मानो बे आंनिफ्राय मोनसे बिराद गिदिर सोंलु जादों दिनैनि दिनाव सावरायहैनाय माने बिथाङा दियारनाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय जेसेबांखिनि लिडार केडारफोर दङ एनआईए केसाव थानाय बिथांमोनखौ लानानै आरो फिन खेब बिथाङा 5 बोसोरनि थाखाय पलिटिक्स खालामबावनो नागिरदों नङासै होमबा दिनै बिथांमोनखौ 5 बोसोर पलिटिक्स खालामबोनायनि गेजेरजों पलिटिक्स गेमाव बिथांमोनखौ पलिटिक्सनि खैसाराव बिथांमोनखौ साफबनायनि गेजेरजोंनो बिथांमोनहा जोबथेसालिनिफ्राय 5 बोसोर उदां जानो हायाखै गनो हायाखै रिहेबिलिटेसन मोननो हायाखै एक्स ग्रेसियानि मोननांगौखौ मोननो हायाखै बिथांमोना दिनैसिमबो गोदाव सोराव जानांगासिनो दङ बिटिआर एकर्डनि गेजेरजोंबो बिथांमोना बिर जोहोलावनि न'खरफ्रा गोदाव सोराव हालाय हाफाय जानांगासिनो दङ बारंबार बुङो जोङो गोबां समनिफ्रायनो जाय बिथांमोनहा हाथियार दैदोंमोन मानि थाखाय बड'लेण्डनि मुङै बिथांमोनहा हाथियार दैबाय थानाय समाव नोंथाङा गेजेराव हाबसनना होनानै बबेनिफ्रायबा बबेबा गुदुंनिफ्राय गुरब्लाब्ला ओंखारबोनानै नोंथाङा बिथांमोनखौ लानानै पलिटिक्स खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ आखाइ थिखोजोबबाय हाथियारखौ सरकारनो गथाय होजोबनायनि गेजेरजों नोंथाङा दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव थांनानै नोंथाङा बिटिआरखौ एकर्ड खालामना लाबोबाय बड'लेण्डखौ बबेबा खनायाव नारसोनानै गारबोबाय नाथाय दिनैसिमबो नोंथाङा 5 बोसोरनि गेजेराव बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोनायनि गेजेरजोंबो बिथांमोननि रिहेबिलिटेसनखौ होफुंनो हायाखै एस ग्रेसियानि मोननांगौफोरखौ मोनफुंहोनो हायाखै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामजोबनो हायाखै मानो बिटिआर एकर्डआ सोरनिमोन बिटिआर एकर्डआथ' खोनानाय बायदिब्ला बिथांमोन बिर जोहोलावफोरनि थाखायसोमोन बिथां एनडिबिफोरनि थाखायसोमोन अब्ला दिनै दियारनाब्ला रन्जन दैमारिखौ लानानै मानि थाखाय नोंथाङा 5 बोसोर पलिटिकल गेम गेलेबोखो पलिटिकेलनि खैसाराव मानो नोंथाङा खोलैनानै गारबोखो बै समावनो बिथाङा गनांगौमोन नोंथांमोनहा बै सानसेनि थाखाय बिथांखौ दिल्ली पार्लियामेन्टसिम लांनायखौनो नोंथांमोना दियारनाब्ला रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हाबाय होननानै खम होग्रांबाय थादों बे गेजेराव इउजि ब्रह्म बिथाङाबोथ' खम लेक्सार मारिदोंमोन रन्जन दैमारिखौ जों बख'नो हाबाय दियारनाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामबाय बबेथो दियारनाब्लाया जिथु एनडिबिनि बिथांमोना जिथु उदां जादोंमोनब्ला जोबथेसालि सिङाव न' गोजानि सिङाव मानि खारनाव आलासि जाना थागासिनो दङ मानि खारनाव दालि ओंख्रि जानानै थानांगासिनो दं बेखौ सोरबा बुजिदों दिनैनि दिनाव इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ मानि खारनाव गोदानै एपिबि पलिटिकल हान्जाखौ दाफुंखो मानि खारनाव नोंथांमोननोथ' गोबां सम होदोंमोन नोंथांमोननोथ' गोबांथार सुजुग सुबिदा होदोंमोन दिनै बे पलिटिकल हान्जाखौ दानायनि सिगाङावबोथ' नोंथांमोननो जोङो पलिटिकल हान्जा दानाय जासिगोन जुदि सावरायनाय जायाब्ला जुदि समाधान जायाब्ला होननानै नोंथांमोननो गोबाव सम होबोदोंमोन नङा होमबा इउनाइटेड फराम एक्स एनडिबि बिथांमोना अब्ला बै समाव नोंथांमोना बबेयाव थैना थाखो बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोना बै समाव
मानो बुंदिया देरनाब्ला सारखौ जे एनआईए केसनि थाखाय सावरायहैदों बा सावरायहैगोन जोङो सावरायनो थांगासिनो दं होननानै नोंथांमोना मानो फोसावदिया नोंथांमोना दिनै अखा हाखाना कफि माब्लाबाबो खामानि होआ प्रमद बर' सार मिथिबायना नोंथांनि फंफ्रोमबो रावानो मोनफ्रोमबो ओंथि गैयै बा थगायनाय नोंथांनि गासिबो पलिटिकेलनि बाथ्रासो हाबनानै दंजोबो नोंथाङा दिनै बुंनो थाङोबा सासे भरालिसो मिथिबायना हेमन्त बिश्व शर्मा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारनि नोंथाङा सासे भरालि मिथिबायना प्रमद बर' सार नोंथाङा सासे भरालि BTR नि CM जानानै नोंथाङा बर' रायजो राजाखौ माबोरैबा दैदेनलांनांगौ माबोरैबा गोजोन संसार जाहोनो हागोन बिथांमोननि रिहेबिलिटेसनखौ माबोरै होनो हागोन XNDB बा इउनाइटेड फराम XNDB बिथांमोननि जिउ जारिमिनखौ मारैबा सुस्रांनानै होनो हागोन दुखु दाहाफोरखौ मारै फोजोबस्रांनानै होनो हागोन बर' रायजो राजा आइ आफाफोरनि मेगननि मोदैया माबोरैबा रानलांगोन नैबेनि थाखायसो सिन्था सरसा खालामनांगौमोन नोंथाङा बुंनाय बायदि समायखेरा होनाय बायदि नोंथाङा फंसेबो मोनफ्रोमबो दिनैसिमबो नोंथाङा खोथा लाखिबोआखै लाखिबोदोंब्ला बोरैथो नोंथाङा बै समाव फुटार बुंबाय आं मालाबाबो MLA MP चिफ मिनिस्टार जानो मालाबाबो आं सोमावसाराखै होननानै बुंबाय मालाबाबो आं हंग्राम खालामबोआखै होनना बुंबाय नो बड'लेण्ड नो रेस होननानै नोंथाङा माब्लाबानो फात्ता मोस्लाबलाय नोंथाङा BTRखौ एकर्ड खालामना लाबोबाय BTR एकर्डनि गेजेरजोंबो नोंथाङा मा खामानि मावफुंखो जेबोथ' खामानि मावाखै नैबेनो नोंथांनि रोखा फोरमान मिथिबायना बेजों लोगोसे नोंथाङा आं मालाबाबो MLA MP चिफ मिनिस्टार जानो होननानै आङो गाज्रि लुबैनानै मालाबाबो सोमावसाराखै होनना बुंनाय मानसिया नोंथाङा 2020 सनाव गाबुलायबाय इलेक्सन भट बिनाया मिथिबायना सिट नांगौ होननानै नोंथाङा गाबुलायबाय रुखु लाजियासै नोंथाङा बेफोरनि थाखाय दिनै नोंथाङा आरो फिन नैबे इलेक्सन खाथियावसो देरनाब्ला रन्जन दैमारि सारमोननि थाखाय XNDB बिथांमोननि थाखाय NIA केस जानानै थानाय बिथांमोननि थाखाय दिल्लीयाव सावरायहैदोंलायनो दिल्लीयाव सावरायहैदों बेसेबां माबायदि खोथा बानसावदों नुवाखै नोंथांनि बे सावरायनायाबो मिसासो मिथिबायना जोङो मालाबाबो फोथायनो हाला मालाबाबो नेनो हाला इउनाइटेड फराम XNDBआ नोंथांनि जबानखौ जोङो मालाबाबो फोथायनो हालिया होननानैसो जों सानसै नोंथां बायदि भरालिनि खुगायाव मालाबाबो सैथो रावा ओंखारा गासिबो मिसलिया नोंथाङा मिसलिया जाखाबाय नङा होमबा बेखायनो नोंथांनि रावाबो मोनफ्रोमबो मिसलिया आरो नोंथाङा पलिटिकेलजोंनो सिथाबनानै थाखाबाय नोंथाङा पलिटिकेलनि सासे दैदेनगिरि जाखाबाय बेखायनो नोंथांनि खुगायाव अराय सम पलिटिकेलनि राव ओंखारसै दा आं बारा गोलावखौ बुंला रायजो राजा नोंथांमोना गासिबो सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव रोखा नायनानै बुजिनानै लादो आरो प्रमद बर' बुंनाय बाथ्राखौबो जोबथारनायाव नोंथांमोना नुहैनो मोनगोन भिडिअखौ स्किप खालामाजासे अनजालि दैमारि मेडामा मा बाथ्रा बुंलांदों गोदान पलिटिकेल हान्जा दानायनि सायाव नोंथांमोना फुल बुजिनानै लादो आरो बुजिजोबखांनायनि उनाव सोर मा सानदों गोरबोनिफ्राय नोंथांमोना मोनफा मोनफा कमेन्ट खालामनो दाबाव आं गिबियावनो गुदि BTC हालामनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि गेजेरजों आंनि गाहाम हामलायथिखौ बावहरो नंगौ दिनै गोदान मोनसे रिजनेल हान्जा दानाय जाबाय जायनि मुङा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एबा APB गुसुङै जेखौ बुंदों बेखौहाय सानसेयावनो साननानै दानाय जायाखै आरो बे नङा जे माबे जायगायावहाय बेसेबां दङ बेसेबां थाब्ला गोदान दानो हाया बेबो नङा जोंहा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ जेब्ला जों मावनायखौ सुखुनाय बादि मोना साननायखौ जाफुंनाय बादि नुवाखै रायजो राजाया माबादि मावदोंमोन माबादि साननानै खस्थ' खालामदों बेखौ जेब्ला जाफुंनाय बादि नुवा अब्ला गुबुन आफाद हान्जा दानायनि बयहाबो मोन्थाय थायो बेबादिनो जोंनि BTC आवबो जों दिनै जिखिनि जोङो आसा खालामदोंमोन जों नङा जों पार्टी दाग्रा हिसाबै नङा खिन्थु रायजो राजा हिसाबै एज ए होल जि आसा खालामदोंमोन बे आसाया दिनै लासै फेलें जानो हमदों गैया जालांबाय थानो हमदों जोंनि थाखानाय मोन्थायफ्राबो बेवहाय बयनिबो लुबैनाय हास्थायनायाव दिनै जोङो बे आफादखौ दादों हान्जाखौ दादों जों बयबो मिन्थिगौ जे बर'फ्रा जुजियालासेनो जेबो मोनाखै आनखि बर' रावखौ मा हांखोजों लिरगोन बेनि थाखायबो जोङो दावहा होनो गोनां जादों बेनि थाखायबो जोङो जिउ होनो गोनां जादों थै होनो गोनां जादों बेवहाय ओरैनो मोनि जा जोंनि बेबस्था सासन बेबस्था BTC नि जिथु सासन बेबस्था मोनथाम गोरोबथाजों मोननाय बेखौहाय जोङो रैखाथि होनाया जोंनि दायित्व आरो बे रैखाथि होनो थाखाय बिबान लानानैनो दिनै जोङो बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दादों जेरै 6 सिडिउल मोननांगौ नङामोनब्लाबो कनस्टिटिउसनखौहाय एमेन्डमेन्ट खालामलायनानै 6 सिडिउल होबाय 6 सिडिउलनि ओंथिखौ जों बयबो मिन्थिगौ जे बे जाबाय गावखौ गाव खुंनो मोननायनि मोनसे बेबस्था राहा खिन्थु दिनै जों बेखौ नुवाखै गासैबो गोजौनिफ्राय जायो जे गुबुना दैदेनहरो गुबुना थिनो बे मथेसो थायो खिन्थु दिनै जोंहा लामा दालांल' जाबानोथ' जाया
दिनै स्कुलनि केम्पासा बिल्डिंआ मोजां जाबानोल' जाया खिन्थु जोङो हारि हिसाबै बर' हारि हिसाबै मान सन्मानजों खर' दैखांनानै थांनानै थानो मोननांगोन दिनै जोंनो जि एसे हा होबाय एसे जायगा होबाय एसे बेबस्था होबाय बेयाव खिन्थु जोंखौ गावबादि थानो होआखै जोंनो न'खर फिसा मोनसे होबाय BTR दा खिन्थु बेयाव जोङो गावनि गोसो मथे सेल्फ रुल खालामनानै जों थानो हायाखै दिनै जियाव हा होदों जियावहाय जोंनो जायगा होदों बेयाव जों न'खौ माबोरै लुना लागोन खथा 2 ना खथा 3 बेखौबो सोरबायासो बुंहरो दिनै आंनि बारियाव आङो मा मैगं गायगोन बेखौबो सोरबायासो बुंहरो बेखौथ' जोङो उदांथि मोननाय होननानै बुङा मोन्थाय मोननानै होननानै बुङा बेवहाय जोंनो सोरबाया एसे न' हा होब्लानो जोङो हान्थु खारायनानै खर' गंग्लायनानै थांनानै थानांगौ बे नङा दिनै बे जागासिनो बिनिखाय जोंहा जि मोनदों बेखौ जोङो सेफगार्ड होनो थाखाय जोङो रैखाथि होनो थाखाय जोंनि उदांथिखौ बुहुमाव खर' दैखांनानै थांनानै थानो जाहाथे जों हायो मान सन्मानजों बिनि थाखायसो जोङो दिनै बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ दादों खुनु पार्टि खुनु सुबुंनि बेरेखा बे नङा बेवहाय जोङो BTR न'खराव थानाय गासैबो हारि हारिसा धोरोमारि राव रायज्लायग्रा गासैबो सुबुंनि मोजां हास्थायनानै बिथांमोननि मोजां मोनथाय खौसेथि बयबो समानै बुंनो मोननाय समानै मोनजानाय समानै गोग्गो देहा मोननाय बेफोरखौ जोङो नोजोराव लाखिनानै अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों যাই পেলাই দিল্লীত কথা পাতিলো হোম সেক্ৰেটাৰীৰ লগত বিষয়াবিলাকৰ লগত আৰু সেই NIA কেছখিনি অতি শীঘ্ৰে অসম চৰকাৰলৈ ৰিটাৰ্ণ কৰি দিব আৰু তেতিয়া আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ আলোচনা কৰি এই কেছখিনি কেনেকৈ নিষ্পত্তি কৰিব পৰা যায় ইয়াৰ ওপৰত কাম কৰিম 7 আমাৰ কেডাৰ বা তেখেতসকলে জেলত আছে সেই সকলৰ কেছটো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত অসম চৰকাৰে ভাৰত চৰকাৰলৈ লিখিছে আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কোৱা হিচাপে আমি যাই পেলাই দিল্লীত কথা পাতিলো হোম সেক্ৰেটাৰীৰ লগত বিষয়াবিলাকৰ লগত আৰু সেই NIA কেছখিনি অতি শীঘ্ৰে অসম চৰকাৰলৈ ৰিটাৰ্ণ কৰি দিব আৰু তেতিয়া আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ আলোচনা কৰি এই কেছখিনি কেনেকৈ নিষ্পত্তি কৰিব পৰা যায় ইয়াৰ ওপৰত কাম কৰিম